थरसे दामसिगोन होनबा बिसोरो जोंहाथ' आलदासो बिसोरो फाग्ला जा माइक लाबोनानै सोंबागै दान्दा खाना खागदावनानै लखबहरबाय थानो गंथामसो माइक आं दाख्लै बायनो सानदोंमोनलै जायासैना फैसायानो 3000 लायो माइकआ एलाय बिखुनिखौ लाना फैलायबाय आं दामग्राया आरोबाव गंसेबाव गंनैबो दंफैयो बिखुना नै दासो लायबावदों दहाय आगोलाव सोर सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा नुलालै पार्टनारफोर आंना कमेन्टआनो मा जाखोथाय रावनियाबो सिखारफैया आंनाबो कमेन्ट हराबा थाङा रावनावबो बबेबा सेटिंआव थुफ्लांखो ना माखो मोनथिला सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा आं नुफैनाय जायासै सरि ओंखाम जाखांनानै दसे अर सायदांनि बाहेरायावनो अराबो जोंनो रोङासै दाबो बोरै जाखोसै उखुन्दैयानो माखौ नायनो आं खोमसिया ओइ जोंबाय अरा जोंबाय नै फुरा रोहो रोहो जासिगोन बे अराव सालबननि अरलै पार्टनारफोर जोंखावखाबाय नै बाराव दिनै हरसे डिस्टार्ब जासिगोन बे न' खाथियाव नेपाल गामियाव नेपाल न'खराव फुरा दामखावगासिनो एद अरा गोमोरफिनबाय माथो बोरै जाखो बनालाय बार खुगा सुरमायलायबाय जोंहाबो बुजि मोना खुगा सुरमायजोब्बाय हरबाय मोजां नंब्रो मा हरबा बै गोजौनिफ्राय बोख्लायनानै रिसिभ खालामनांगौ हरा बिदिखौ होनदां अफिस जाबाय बोख्रि बै गोथाङा बोखोदों होमबा रिसिभ जाबाय अडिअ'सो हरदों जायाखै ओरैनो हेल' हा हेल' जायाखै भिडिअ जायाखै आंखौ नायनो लुबैनानै भिडिअ कलिं हरलायबाय अडिअ'सो हरदों वाट्सएपनिफ्राय भइस कलिं हरदों नों मा जालायखो बोरै जाखो गरानि जायासैलै बोरै जाखो उखुन्दैल' जाबाय हा माने आं दस्रा न'आव दाखालि नोंखौ नुनानै मोनथिनानै आं मानानै न'खौ नायबानो आं मोनथिगोन नों इसिबां नोंहा ओरैफोर दंफैयो नालाय माइ माबानायाव माइआव बेसे दंफैयो नालाय नोंनिखौ नोंहा बेयाव थांनाय नङा माने सिलिङाव नों बेसेबां होयो मा बानायग्राफोरनो बेल' जाया नोंना ओंखायनो आं रंखौ नोंनिखौ माबा फुनोबा आंबो जेबो खालामा रंखौ होनदोंलां दस्राफ्रा आं फुननाय नङामोन नोंखौ दाखालि नोंनि आं दा खोनाबायना जोंलायबाय अरा बेयावसो आं नोंखौ नोंसो होनना बुंबाय आं बिदिसो होनना बुंबाय आं मोनथियामोन सोरबा बेबा होलायबाय ब्लाव ब्लाव एबाराव नामखौ गोसोआव गैलांला लागावखाबाय एबाराव मानसि फैनायसो नुबायना बे थाङालाय बाजै एसेबां थाङा होनदां
जोंनो बेसेबां फुथिं फुनो जोंनो मेरला